हेलो फ्रेंड्स, नोंथाङा जुदि नोंथांनि कारेन्ट बिलजों नोंथांनि मबाइल नाम्बारखौ आरो आधार कार्डखौ आप टु डेट खालामनानै लायाखैबा लिंक खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना थाबैनो बानाय 15 जुलाइनि सिगांनो। जुदि नोंथाङा बेनि 15 जुलाइनि सिगां बानायाब्ला नोंथांनि कारेन्टआ डिसकानेक्टबो जानो हागौ, नोंथांनि कारेन्टखौ दाननानैबो होनो हागौ। बेखायनो बेनि सिगांनो जोङो थाबैनो कानेक्शन खालामनानै लानो नांगोन बा मबाइलखौ आप टु डेट खालामनानै लानो नांगोन। बिदिब्ला जों माबायदिहाय बानायगोन जों नायदोनि। बिदिब्ला जों बेखौ मबाइलावनो आप टु डेट खालामनानै लानो हागोन। बिदिब्ला जों नायदोनि जिकुनु ब्राउजारखौ ओपन खालामब्लानो जाबाय। आं बेहाय क्रम ब्राउजारखौ ओपन खालामदों। बेनिफ्राय बेवहाय लिरना हो APDCL apdcl.org लिरना हो। बेखौ लिरनायनि उनाव नोंथांमोना नुनानै मोनगोन, बेहाय नोंथांमोना नुनानै मोनदो आपडेट मबाइल नाम्बार। बेहाय क्लिक खालामना होब्लानो जाबाय। आपडेट मबाइल नाम्बार होनायनि उनाव नोंथांमोना बेहाय नोंथांनि कन्जुमार नाम्बारखौ बेहाय होनो नांगोन। बिदिब्ला आं बेहाय आंनि कन्जुमार नाम्बारखौ बेहाय होनोसै आं, नोंथांमोनाबो होनानै ला। बिदिब्ला बेहाय आङो आंनि 12टा कन्जुमार नाम्बारखौ होनाय जाबाय, 12टा। बेनिफ्राय नैहाय क्लिक खालामना होब्लानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना बेहाय नुनानै मोनगोन, नोंथांमोना बेवहाय मबाइल नाम्बारखौ एन्टार खालामब्लानो जाबाय। इमेल आइडि दङब्ला इमेल आइडिखौ होब्लानो जाबाय। बेहाय बिनि उनाव बेहाय नोंथाङा अकुपेसनखौ सेलेक्ट खालामब्लानो जाबाय। नोंनि अकुपेसना मा बेखौ नोङो सेलेक्ट खालामब्लानो जाबाय। बेनिफ्राय बेहाय नैयो आधार कार्डनि नाम्बारखौ होनानै बेहाय साबमिट खालामब्लानो जाबाय। अब्लानो बेहाय नोंनि मबाइल नाम्बाराव OTP फैगोन। जिथु नों बेहाय मबाइल नाम्बार होगोन बेहाय OTP फैगोन। बे OTPखौ होनानै माबानो साबमिट खालामना होब्लानो अब्ला नोंनि मबाइल नाम्बार आरो आधार कार्डआ आप टु डेट जागोन। बेबायदि खालामब्लानो जाबाय। नोंनि मबाइलावनो बेखौ खालामनो हागोन। बिदिब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव, लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों, बेखिनियानो।